नै लोगोफोर आं दा दङ गुजरातआव आरो बे गुजरात एरियायाव नै नुनो मोनगोन नोंथांमोना माइआ मोनग्लुंजोब्बाय। जोंनिथिंबा बे माइखौ मालांखावनो हाबायमोन। दा मोननानै थानाया नै आदा मासानो जाबाय, आदा मासनि एसे बारबावबायसो दासिमबो माइखौ हायाखै आरो। दा लोगोफोर मा सिस्टेमै हायो मा सिस्टेमै मायो ओरैजायनि हानायनि केपासिटि सिस्टेमा आलादा। दा बिसिनिया हानाया जाहैबाय दुब्लि बारियावनो फैगोन ओमफ्राय हागोन, दुब्लि बारियावनो बिसोरो बुस्रिगोन। न'आव लांनानै मारा होनाय मा होनाय गैया आरो बिसिना, माने जायगायावनो बुस्रिगोन, जायगायावनो ओमफ्राय माइखौ साफा सुफा खालामनानै न' फारसे लांगोन, बेनो आरो लोगोफोर। ओरैबो गासिबो नै